दिनैनि साना बर' माहारिनि थाखाय दुखुनांथाव सान आरो फारसेथिं जोंनि गेजेराव जि मोनसे थासारि सोमजिदोंमोन आइडियोल'जि आरो प्रिन्सिपलखौ लानानै जोंनियाव माखासे गोरोबलायनाय गैयै एना-एनि गेना गोरोन्थिनि माखासे सानखांनाय थासारि बे थासारिनिबो मोनसे सिगनिफिकेन्ट डे आरो बे सिगनिफिकेन्ट डेआव दुलाराय बर' माहारिया आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि थासारिनि गेजेरजों बर' हारिया गावनि गेजेराव एना-एनि सुथुर सानलायनानै जि मोनसे फोजोबलायनायनि थासारि सोमजिदोंमोन बेनि जोबथा माने थासारि बा जोबथा जाथाय जाथों होननानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा रायलायलायनानै दिनैनि बे सोमदोन बसुमतारीनि जि मुंख्लं एबा थैनाय सानखौनो उदखारि बेरेखा सान हिसाबै जोंनि सानस्रि आरो सानथौनि सौग्रावलायनायखौ गैया खालामनानै मोनसे गोजोन आरो खौसेथिनि थासारि आरो हिंसा गैयै मोनसे बर' माहारि दाफुंनायनि मोन्थोरजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जिउनि जि थांखि बर' माहारिखौ सिबिनाय बिथांनि जि डिटारमिनेसन बर' माहारिनि थाखाय गावखौ बावसोमनाय आरो बिथाङा गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों गाव हारिनि अधिकार आरो मोनथायखौ लानानै जुजिनांगौनि बिथिङाव सासे राफोद आरो गोरा माने मेलेमनि सुबुंमोन आरो माहारिबाद होनना बुङोब्ला जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनियाव एक माने बिन्दोबो खम जोङो नुनो मोनामोन। माहारिबादनि सानथौ सानस्रि आरो माहारिबादनि थाखाय गावखौ बावसोमनाय आरो हारि सिबिनाय हारि जौगानायनि थाखाय बर' माहारिखौ जौगाहोनायाव बिथांनि जिखिनि बिहोमा बिथाङा गोलाव सम एबसुआव हाबा मावबाय आरो दसे समनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बिबान लानानै हाबा मावबाय नाथाय अबथिरायै जोङो बिथांखौ खोमानानै लानो गोनां जाबाय आरो बे थासारियानो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव आरो खास्रि-बिस्रि थासारिमोन। नाथाय बिनि उननि समनिफ्राय दुलाराय बर' माहारियावनो मोनसे सानखांलायनाय मोनसे गोरोबलायनाय आरो मोनसे बुजा-बुजिनि थासारियाबो फैयाखै नङा फैदों। दा बेखायनो दिनैनि बे साना जोंनि उननि जोलैनि थाखाय बर' माहारिनि थांना थानायनि जिउआव दिनै 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जे गोजोन गोरोबथा एनडिएफबिनि मोनब्रै आफादनि सागान होनायजों दुलाराय बर' फरायसा आफादनि सागान होनायजों मानगोनां प्रमद बर' आरो लोगोसेनो एनडिएफबिनि गासै दैदेनगिरिफोरनि मोनसे गोथौ सिन्तानि मोनसे गोरा आखाइजों जोंनि जि मोननांगौ अधिकारखौ भारत सरकार आसाम सरकार आरो भारत संबिधाननि आवथायावनो लाखिनानै मोनसे मोजां समाधान लाबोनायनि गेजेरजों माहारि जौगानाय आरो थांना थानायनि जि मोनसे दर्शन आरो मोनसे नेरसोन दिनै जोङो जारिमिनारि मोनसे गोरोबथा मोननो हाबाय आरो बे गोरोबथानि उनाव जोङो बयबो लुबैनाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारी बिथाङा लुबैनाय आरो गासै बर' हारियानो लुबैनाय जि मोनसे शान्तिनि गोजोननि जि थासारि दिनै जों बेखौ मोननो हाबाय। थारैनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि जि मोनसे त्याग जि मोनसे सेक्रिफाइस बे दिनै मोगथाङाव जाफुंसार जादों। बिथाङा जेननो रोङा जेननाय नङा आरो बिथांनि गैयैयाव दिनै बर' माहारिया बिथांखौ अराय गोसोखांगोन सिबिगोन। बिथांनि बिहोमा कन्ट्रिबिउसना अराय नोजोर जानानै थागोन आरो बेखौ जोङो बिश्व दरबाराव लांनांगौनि थाखाय जिखिनि हाबाफारि जों लानांगौ बेखौ जोङो लालांगोन। आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आत्ममर्यादाखौ लाखिनानै माहारि सिबिनाय आरो माहारि दानायनि जे हाबा मावलांनांगौ एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जे हाबा मावनांगौ सरकारजों लोगोआव थाफानानै सावरायनानै जिखिनि हाबा मावनांगौ आरो मालाबा जोङो सरकारजों सावरायनांगौ सरकारखौ नारसिननांगौ बे गासैबो प्रक्रियाखौ जों मावलांगासिनो दङ आरो बे बेलायाव सरकाराबो खोब सिनसियारलि गावबा गावनि मावनो गोनां बिथिंफोरखौ लानानै दिनैनि जोंनि काउन्सिल सरकारानो जा बा जोंनि दैदेनगिरिफ्रानो जा माने राजनितियाव माने थांनानै जिखिनि हाबा मावगासिनो दङ बेखिनि बिथिंखौ लानानै बर' माहारिया अराय मोनसे आशाबादि आरो जोङो थारैनो ज' ज' जुदि टीम वर्क खालायोबा
सानसे नङा सानसे जोंनि जा गासैबो लुबैनाय जेंना जेंसिया सुस्रांजागोन आं बेखौ मिजिंथिबाय।